थांनाय बोसोरसालिया जथुम्मायाव सायख' जाफिननाय गोदानै बिबान मोननाय उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै समायखिरा लानानै बिबानखौ आजावफिनबाय। मख'नो गोनांदि रौतानि बडलेण्ड फोथाराव खुंफुंजालांनाय खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरि एबा दैदेनगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन। बेनि माखासे साननि उनाव दिनै मोनसे गोजोन हाबाफारिनि गेजेरजों गोदान बिबान मोननाय उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफ्रा आफादनि नेमखान्थि बायदियै समायखिरा लानाय जायो। गोदानै बिबान मोननाय आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा रौतायाव बडलेण्ड फोथाराव जालांनाय बिनि डेलिगेट सिटिंनि गेजेरजों जि मोनसे गोदान बडि फर्म खालामबाय आरो बेयाव आंखौ आफादगिरि हिसाबै सायख'बाय। गिबिसिनथारावनो साफ्रोमनिसिमबो आं साबायखर बावगोन। नाथाय आं गावनि बेक्तिगत हिसाबै बेखौ बुंनांगोन जे नैबे खेबाव जिहेतु प्राय 18 बोसोर एबसुआव खामानि मावबोबाय आं एसे माने जिरायथ'नोसै होनना थिग खालामना दोङोमोन। इभेन दासिम बिराद माने मेन्टेलि प्रिपेयार्ड आं गावखौनो माने जायाखै बायदि मोनबाय थादों। थेवबो जिहेतु गिलिर मोनसे बिबान बेखौ थांनाय बे कनफारेन्सनि गेजेरजों मोनबाय आरो बे लेखायैनो दिनै स्वेरिं इन सेरेमनि बा अथ टेकिं जोंहा दिनै जाबाय। दा बे गेजेरजों गिबिसिनथारावनो आं आंनि साफ्रोमबो जेखिनि कलिग्स दङ जिल्लानि बिबानगिरि गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै लोगो आफादगिरि आरो साफ्रोमबो जिखिनि बिबानगिरि लोगोफोर आंजों लोगोसे खामानि मावफानो कलिग्स हिसाबै होबाय आं माने साबायखर बावगोन। आरो जिखिनि बिबानगिरिफोर दङ जथेस्थ' डेडिकेटेडलि खामानि मावनो होननानै फैनाय बेबायदि बिबानगिरिफोरखौ आं लोगो मोनदों आरो बेजों आं बिराद हपफुल जे बे बोसोरनैनि जिखिनि टार्म्स मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा थायो बिबान बोथोर बे बिबान बोथोरखौ साफ्रोमबो कलिग्सफोरजों लोगोसे लाफानानै सावरायलायनायनि गेजेरजों जिखिनि डिसिसनफोर फैगोन पलिसिफोर फैगोन बेफोर गासै पलिसि आरो डिसिसन जिल्ला आफाद हिसाबै बेक्तिगत पलिसि आरो डिसिसनफोरखौ बिदि मावफुंलांनो नाजागोन। आरो लोगोसे मिरु आफादनिफ्राय बा आरो एबसुआ थाखानाय स्टेन्डिं जिखिनि डिसिसन आरो मावनो गोनां खामानिफोर थागोन बेफोर गासैखौ माने हानाय सेबाङाव ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै आरो दखरा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै माने मावफुंलांनो थाखाय नाजानाया बे अरायसम थागोन। आरो आसा खालामदों बे जिथु जोंनि बिबान बोथोर 2 बोसोरनि बिबान बोथोर थांनाय समफोराव जेरै उदालगुरि ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा जोंनि दखरा आफादनि बिबानगिरि साफ्रोमबो जिबायदि मदद आरो हेफाजाब होबोनानै खामानि मावबोबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि थाखाय जिखिनि एजेन्डासफोर दङमोन बेफोर गासै एजेन्डाफोरखौ माने साक्सेस खालामनो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय बे 2 बोसोरावबो माने जोंखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन रायजो राजा आरो जोंनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांनिफ्राय मा थांखिफोर दं मावफुंलांनायनि उनाव? एबसुनि मथ' हिसाबै खौसेथि थामोनथा बेखौनो सिगाङाव दोननानै आरो दायो जिखिनि माने दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे मिशन फोसावनानै जि खामानि मावबाय थादों बेफोरखौ लानानै ससियेलि जोंनि गेजेराव जिखिनि सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै जोंनि आर्थिक बिथिङाव जिखिनि डेभेलप जानांगौ बेखिनिया थांनाय समाव गोलाव समनि जि आन्दलन थाबाय बेवहाय माने गोबांखिनि मावनो लागा थालांबाय। अकल एबसु हिसाबै नङा बा सोरबा बिबानगिरिनि मावनो थालांनाय बेबायदि नङा खिन्थु थासारियानो बै समाव बेखौनो थिनबाय फरायनाय बिथिङाव नों आन्दलनाव माने लोब लोब ओंखारलांनायाव फरायनायनि मोनसे मोजां बेबायदि परिबेस फरायसाफोरा मोनाखिसै। दा बेफोर गासैबो जिहेतु दायो थांनाय 2020 मायथाइनि जि मोनसे पिस एकर्ड बेनि गेजेरजों आन्दलननि मोनसे थासारिया जिहेतु दोनथ'नाय जादों। दा बे हिसाबै बे समाव जों आसा खालामदों मोनसे मोजां परिबेस मोनदों आरो बेफोर गासै बड'फाया जि मोनसे
बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जि मोनसे मिजिं आरो सिमां मोनसे बर' हारिखौ नुहोलांदों बे सिमांखौ जाफुंसार खालामनायाव जों देहायै मोदोमै जों नांथाबनानै खामानि मावगोन आरो बर' हारिखौ गायसननायनि जिखिनिफोर एजेन्डा खामानिफोर थागोन बेफोर गासैखौ मावफुंनो होननानै थि खालामनानै लानाय जादों आरो बे खामानिखौ मावफुंनायाव आं फिन खनसे खावलायबावगोन बा जोंनि जिल्ला आफादनि साफ्रोम बिबानगिरि दखरा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि उदालगुरि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि आरो रायजो राजा साफ्रोमनिबो आं मदद मोनगोनखौ आं मिजिंथिबावदों।